22 नं कक्लाबारि बियाब आरो 63 नं साफागुरि बियाबनि सिङाव थानाय फुंबिलि हालामाव गान्दा क्लाबआ गुबुन गुबुन जेंनाफोरखौ लानानै खौरांगिरि मेल खुंदों। 22 नं कक्लाबारि बियाब आरो 63 नं साफागुरि बियाबनि सिङाव थानाय फुंबिलि हालामाव गान्दा क्लाब आरो मोन 11 गामिनि रायजो राजाफोरा लामा दालां आरो हानि जेंनाफोरखौ सरकारा थाबैनो सुस्रांनांगौनि दाबिजों रायजोआरि मेल आरो खौरांगिरि मेल खुंनाय जायो। खौरांगिरि मेलनि गेजेरजों गान्दा क्लाबनि आफादगिरि नन्दन नार्जारि आरो नेहाथारि साइख्लंसा ब्रह्ममोनहा फोरमायो दि फुंबिलि दालांखौ लुफुंनो थाखाय खोथा होनाय बायदियै थांनाय 2022 मायथाइनि 17 डिसेम्बरावनो टेन्डार होनाय जादोंमोन, नाथाय दिनैसिमबो बिफाना लुनाय खामानिनि अर्डारखौ मोननो हायाखै। जायनि जाउनाव ओनसोलनि रायजो राजाफोर जर'खायै फरायसाफोरा गोबां जेंनाजों मोगा-मोगि जानो गोनां जादों। लोगोसे ओनसोलनि गाज्रि जालांनो हमनाय लामाफोरखौ थाबैनो लुनांगौनि थाखाय कक्लाबारिनि एमसिएलए आरो साफागुरिनि एमएलए आरो मन्थ्रिनिसिम दाबि दैखाङो। गिबियावनो बयनिसिमबो गाहाम हामलायनाय बावहरनाय थाबाय। दा जोङो बे समाव गान्दा क्लाबनि आफादगिरि जानानै आं बेखौनो खुंथाय गोहो थानाय गासै सार बिथांमोनसिम बेखौनो आङो गोख्रोङै दाबि दैखांगोन। जोङो दिनैनि बे समाव गान्दा क्लाबनि जानानै जोङो मोनथाम गाहाय जेंनाखौ लानानै जों दिनै बे मिडियानि गेजेराव जोङो दाबिखौ दैखांनो सानदों। बे जाहैबाय गिबियावनो जोंहा फुंबिलि दालां, बेसेबांबा गोबाव समनिफ्रायनो जोंहा दिन्दाङै पेन्डिं जानानै थानाय बे जोंनि फुंबिलि दालांखौ थाबैनो मावफुंनानै होनांगौ। जों मिथिनाय बायदिब्ला थांनाय 2022 मायथाइनि डिसेम्बर दानावनो बे फुंबिलि आद्रा जानानै थानाय फुंबिलि दालांनि टेन्डार अर्डार ओंखारदोंमोन। बिनिफ्राय टेन्डार जानानै थांबाय, नाथाय बेखौ खामानि मावनायनि अर्डारखौ दासिमबो होनाय जायाखै। होनो होनना बुंदों, नाथाय दासिमबो होआखै। बिदिनो थाङै थाङै दिनै 4-5 दान जालायलांबाय, दासिमबो खामानिखौ मावनायखौ जों नुनो मोनाखै। दा बेनिखायनो जों बेखौ गोख्रोङै डिमान्ड खालामदों, थाबैनो मावफुंना होनांगौ आरो जोंनि बे गान्दा क्लाबनि सिङाव थानाय मोन 11 गामिनि गासै फरायसुला आरो रायजो राजाफोरनि थांनाय फैनायनि हान्थिनाय लामाखौ मोजाङै खालामनानै होनांगौ। जोङो गोख्रोङै बुंनो थाङोब्ला बे लामाजों जोंनि गान्दा क्लाबनि सिङाव थानाय मोन 11 गामिनि गासै फरायसुलिफोरा थांलाय फैलाय हान्थिनायाव जोबोद खस्थ' मोनो। जेरै जोङो फरायसालियाव थाङो होनना बुङोब्ला जोंहा केसि कलेज, केसि डिग्रि कलेज, बेबायदिनो कक्लाबारि हायार सेकेन्डारि स्कुल, कक्लाबारि गार्लस हाइ स्कुल, सानराइज इंलिश मिडियाम हाइ स्कुल, अक्सफर्ड इंलिश मिडियाम स्कुल, सिउ एकाडेमि, मानास शेरफा एकाडेमि, बेबायदिनो गोबां फरायसालियाव आरो जोंनि सिमला बाजार जानो थांनायाव रायजो राजाफोर फरायसुलिफोरा जोबोर खस्थ' मोनबाय दङ। दा फारसेथिं जोंहा दैज्लां बोथोर फैगौ, दैज्लां बोथोर फैयोब्ला बे जोंनि औवानि दालाङा बायना थाङोब्ला जोंहा थांलाय फैलाय हान्थिनायाव जोंहा जोबोर खस्थ' जायो। दा बेनिखायनो मानगोनां बिटिआरनि सिएम प्रमद बर', लोगोसे जोंनि 63 नं साफागुरि समस्तिनि एमएलए, लोगोसे मन्थ्रि बिथां इउजि सार, लोगोसे 22 नं कक्लाबारि समस्तिनि एमसिएलए बिथां सार मन्थु बर' बिथांमोननिसिम आं बेखौनो खावलायबाय जे जोंनि बे फुंबिलि दालांखौ थाबैनो मावफुंनानै होनांगौ। आरो बेनिफ्राय 2 नम्बराव आं बेखौनो बुंनो थांगोन, 2 नम्बर जेंनाया जाहैबाय जोंनि हानि जेंना। जोंनि गान्दा क्लाबनि सिङाव गासै मोनथाम एफआरसि दङ, खुराबाहा एफआरसि, कालाइगाव एफआरसि आरो सुरुकागा एफआरसि। थांनाय डिसेम्बर दाननि 27 खालाराव जोङो सालबारि एसडिअ सिभिल अफिसाव जोंनि साफ्रोमबो बेनिफिसियारिनि क्लेम फर्मखौ जोङो हैनाय जाहैबाय, नाथाय बिथांमोना दासिमबो प्रसेस खालामनाय जायाखै। दा बेनिखायनो बे हानि जेंनाखौ मावफुंना होनो थाखाय आरो जोंनि बे फाइलखौ प्रसेस खालामनो थाखाय जोङो गान्दा क्लाबनि जानानै गोख्रों डिमान्ड खालामो। आरो 3 नम्बराव जों बेखौनो बुंगोन, जोंनि गान्दा क्लाबनि सिङाव थानाय गोदान बोरगाव, माजनमाखा, लोगोसे गोजाम सलसलिनि आद्रा जानानै थानाय मावफुंजायै आद्रा जानानै थानाय बे जोंनि गान्दा क्लाबनि सिङाव गासै 4 पलिं स्टेसन दं। बे 4 पलिं स्टेसननिफ्राय जों थांनाय बिसायख'थियाव 67निफ्राय 75 जौखोन्दोसिम जोङो भट हरनानै जोंनि 20 नं कक्लाबारि समस्तिनि एमसिएलए बा 63 नं साफागुरि समस्तिनि एमएलए मन्थ्रि, लोगोसे बिनि आगोलबो जोङो 20 नं कक्लाबारि समस्तिनिफ्राय सिएम बिथां सार प्रमद बर'खौ जोङो दैथायहरबाय। दा बेनिखायनो जोङो बे 20 नं कक्लाबारि समस्तिनि बा गान्दाक्लाब हालामनि गासै रायजो राजाफ्रा बेखौनो लुबैदों, जोंनि बे दालांनि समस्या, लामानि समस्या, लोगोसे हानि समस्या, बेखौ जोङो थाबैनो मावफुंना होनांगौ। बेखौनो जोङो खुंथाय गोहो थानाय सार बिथांमोननिसिम जों बेखौनो गोख्रोङै जोङो डिमान्ड खालामबाय। आङो राबांगुरि भिसिडिसिनि सिङाव जिबिका साखि हिसाबै खामानि मावो।
दिनैहाय कक्लाबारि समस्तिनि बेन्दोङाव थानाय राबांगुरि VCDCनि मोनसे बेकवार्ड जायगा हिसाबै जोङो गान्दा क्लाब बा फुंबिलि हिसाबै मिथिजायो। दा बे गान्दा क्लाब बा फुंबिलि सेराव मोनसे आवलसिङा दैमा होननाय दङ। बे दैमानि सायाव गंसे दालां दङ। बे दालाङा जोंखौ गोबां खस्थ' होयो। बेखायनो बे दालाङा लुदोंमोन लुनाया, बेनिफ्राय आद्रा जानानै दङ। दा बे आद्रा जानानै थानाय दालांखौ माने जोङो टेन्डार जाबाय होननानै मिथिना मोननाय जादों गोबां सुबुंनिफ्राय। बेखायनो बे दालांनि टेन्डार दाननाया जाहैबाय 3 दानसो बारलांबाय होनना बुंदों। खिन्थु दिनैसिमबो थिकादारनि जोङो मावनायखौ नुवाखै। बेखायनो जाहाथे जोंनो नैबे दैज्लांनि आगोलनो जोङो खस्थ' मोना, जोंनि बे बेकवार्ड हालामनि सुबुंफोरा माने जोङो सिमलायाव कलेजाव थाङो, अट' दोनलाङो, बाजार जान-बाहन थाङो, मानो होनबा मेन जों बाजार जायो सिमला बाजारखौनो। बेखायनो जोङो गोबां खस्थ' मोनो। बेखायनो जाहाथे टेन्डारा जादोंब्ला थाबैनो बेखौ अर्डार होनांगौ आरो जोंनो खामानिखौ मावनानै होनांगौ। बेखिनि मोनसे। बेनिफ्राय नैथि प्रब्लेमा जाहैबाय जोंहा हानि प्रब्लेम। जोङो नैबे बे गान्दा क्लाब हालामनि सिङाव जोङो मोन 11था गामि दङ। बे मोन 11था गामिया दिनैसिमबो जोङो हा फाट्टा मोनाखै। बेखायनो जोङो गोबां प्रब्लेमाव गोलैयो। बेखायनो बे हा फाट्टानि जानायनि थाखायनो जोङो मोनथाम एफआरसि कमिटि दङ। बे एफआरसि कमिटिया जाहैबाय सुरुखाग्रा एफआरसि कमिटि, खुरुबाहा एफआरसि कमिटि, बेनिफ्राय कारिगाव एफआरसि कमिटि। दा बिथांमोना जों मिथिनाय बायदिब्लाथाय सालबारि SDO अफिसाव माने फाइलखौ जमा होनानै दोनबाय होनना बुंदों। नाथाय दिनैसिम जेरै होदों बिदिनो दिन्दां जानानै दं होननानै जों मिथिनो मोन्दों आरो। दा बेखायनो जोंनि समस्तिनि MCLA मन्टु बर' सार आरो मन्त्रि बिथां उरखावगोरा सार, लोगोसेयाव आं बेखौबो खावलायदेरनो लुगैदों जोंनि BTRनि चिफ प्रमद बर' सार, बिथांमोना जाहाथे जोंनि नैबे हालामनि प्रब्लेमखौ बा हानि प्रब्लेमखौ माने एसे राहा खालामनानै होयो, जाहाथे जों हा फाट्टाखौ मोननो हायो। बेखायनो नै जोङो जोंनि बे फरेस्ट एरियानि मोन 11था गामिनि मोननै पिअनि आइजोफोरा लोगो नांनानै दिनै जोङो नैबे प्रेस मिटनि गेजेरजों जाहाथे जोङो मिथिहरदों बिथांमोनखौ, जाहाथे नोंथांमोना अननानै जोंनो बिथांमोना जाहाथे जोंनि नैबे हालामनि प्रब्लेमखौ बा हानि प्रब्लेमखौ माने एसे राहा खालामनानै होयो, जाहाथे जों हा फाट्टाखौ मोननो हायो। बेखायनो नै जोङो जोंनि बे फरेस्ट एरियानि मोन 11था गामिनि मोननै पिअनि आइजोफोरा लोगो नांनानै दिनै जोङो नैबे प्रेस मिटनि गेजेरजों जाहाथे जोङो मिथिहरदों बिथांमोनखौ, जाहाथे नोंथांमोना अननानै जोंनो बे हा फाट्टा मोननायनिखौ राहाखौ होनो नांगोन। आरो मोनसे प्रब्लेमा जाहैबाय मा, लामानि प्रब्लेम दंबावो जोंहा। जोंनि नैबे फुंबिलि 11था गामिनि गेजेराव जोंहा माजरमाखा गामि बोरगाव, बेनिफ्राय जों सलसलिनिफ्राय फुलुगुरि नांहैनाय बे लामाया आद्रा जानानै दङ। सिगाङाव लामाया जासिगोन होननानै अन्थाइ होदोंमोन, ओंखायनो अन्थाइया दा ओंखारजोबनानै गोबां उसुबिदा जादों। दा बेखायनो जाहाथे बे लामाखौबो जाहाथे अननानै थाबैनो मावफुंनानै होयो। बेखिनिखौनो आङो जोङो समाजनि मोजां हास्थायनानै लुबैनानै जा नोंथांमोननिसिम आङो बेखिनिखौनो मिथिहरबाय, खुलुमबाय, गोजोन्थों। आं फुंबिलि एरिया नैबे आंग्लिसिङा दलं कमिटिनि नेहाथारि। दा जोंनि बेखिनि एरियानि प्रब्लेमा जाहैबाय बे आंग्लिसिङा दलङानो। बे आंग्लिसिङा दलंखौ लानानैनो जोंनि रायजो जानायनि सायाव निर्भरा बेखिनियानो। दा बे दलङा जोंनि थाखाय बिराद प्रब्लेम। बे प्रब्लेमखौ सिगाङाव बे दलङानो जाना थांखांबाय। बे जाना थांखांनाय दलङा सा ससेयाव माने द्रप जाना थादों। बे द्रप जाना थांनानै आरो गोदान टेन्डार जाफिनबाय होननाय खोनादों। बे गोदान टेन्डार जाफिननाया दा मा खारनाव द्रप जाना थाफिनगोन। बे दलंखौ जोंनि बेखिनि एरियानि खावलायनाया बेनि जे जोंनि बे सापागुरि समस्तिनि बिथां मन्त्रि इउजित ब्रह्म बिथाङा आरो लोगोसेनो नैबे जोंनि देरहाहरनाय जोंनि कक्लाबारि समस्तिनि MCLA बिथां मन्टु बर' बिथांमोनखौ जोङो खावलायदों। दा थाबैनो बे दलं आद्रा जाना थानाया थाबैनो मावफिननांगौ आरो नैबे दैज्लाङाव जोंनो थांलाय फैलाय खालामनो हानायनि सुबिदानि थाखाय माबा मोनसे बेबस्था खालामना होनांगौ जोंनो।
बेखिनिखौनो बे रायजो एरियानि रायजो राजाफोरनि खावलायनाया बेनो दलङा थाबैनो जानांगौ।